तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा गोबां रिजाल्ट नेगासिनो दङ आरो बे रिजाल्टआव 2134 पस्टआ डिक्लेयार जागोन ना जाया दा गोबां कमेन्ट्स खालामदों जे दाखालि 24 एप्रिलाव एग्जाम जानाय AVUB कन्स्टेबल 2134 पस्टआ रिजाल्ट मोनगोन ना मोना लोगोसे एपइन्टमेन्ट मोनगोन ना मोना आरो एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ 14 मेआव आरो बे पस्टआव मा थागोन स' जों बेयाव डिसकास खालामगोन दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो आपडेटखौ मोननो हायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिबा जों थांगोन अफिसियेल साइटआव दा लोगोफोर जों अफिसियेल साइटआव फैयोब्ला जों दासिमबो रिजाल्ट होनायखौ जों मोनाखै मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे दा रिजाल्टनि टाइमा खैथायावबा मा टाइमाव रिजाल्ट लागोन होननानै तो दायो फिक्स बुंनो हाया नाथाय अफिसियेल साइटआव दासिमबो मोनसेबो अफिसियेल नटिस गैया नील अके तो बेयाव जेबो आपडेट गैया जे रिजाल्टखौ होसिगोन होननानै नाथाय जोङो बे रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों रिजाल्टखौ नायनो हागोन जेब्ला रिलिज खालामगोन तो लोगोफोर इभिनिंआव चान्स दङ स' रिजाल्टआ जुदि होमारोबा इभिनिंआवहाय चान्स दङ आरो बे इभिनिंआव पस्टआ गासै थागोन 9000 प्लास थागोन अके 9000 प्लास पस्टआ थागोन जेराव नोंथांमोना माखासे कन्स्टेबल APRO मेसेन्जार गार्डमेन बेनिफ्राय AVUB स' गोबां रोखोमनि AISF बो दङमोन आरो फायार इमारजेन्सिबो दङमोन स' बेनि रिजाल्टआ फाइनाल फैसिगोन आरो नोंथांमोननो एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन बेनो जाबाय 14 मेआव एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन अके तो बेनिफ्राय बे 2000 पस्टआ रिजाल्ट होगोन ना होआ दा गोबां कमेन्ट्स खालामदों बे 2134 पस्टआ रिजाल्ट होनाय नङा लोगोफोर मानोना भाइबा दङ तो भाइबायाव माइनास जोंहा माखासे बाथ्रा थायो जे भाइबा जायागारा जों बोरै रिजाल्ट मोनो नङा होमबा तो बेनो आरो माइनासआ पजिटिभ नङा बियो बे जाबाय रिजाल्टआ पसिबल नङा अके तो नोंथांमोना बे 2134 पस्टखौ रिजाल्टखौ मोननाय नङा बेनि रिजाल्टआ फैया अके तो बे रिजाल्टआ फैया नाथाय बाकी पस्टआ रिजाल्टआ फैगोन 100% नाथाय बे 2134 पस्टआ फैया मानोना भाइबायाव 5 नाम्बार दङ तो मोनसे भाइबानि थाखाय नोंथांमोनखौ कल खालामनो हागौ आरो बे भाइबा गैयाबा बोरै सेलेक्सन जागोन दा बेखायनो जायफ्रा रिटेन पास जाबाय नोंथांमोना भाइबा होनांगौ जानो हागौ नाथाय बेखौहाय जों मिथिगोन फैबाय थानाय समाव आरो लोगोसे कामान्ड' पस्टना रिजाल्टआ दासिमबो फैथ'वाखै आरो बे कामान्ड' पस्टआ बेयाव इनक्लुड जाया तो कामान्ड'नि रिजाल्टआ बेयाव फैनाय नङा अके तो कामान्ड'आ रिजाल्टआ फैनाय नङा आरो लोगोसे ओरैबायदि जानो हागौ SI कामान्ड' बेनिफ्राय कन्स्टेबल कामान्ड'जों खनसेनो रिजाल्टआबो होनो हागौ अके दा बेखौ नेदों जानांगौ दा जियानो जादोला आं बेखौ नोंथांमोननो खिथाबाय जे रिजाल्टआ इभिनिंआव चान्स दङ स' नोंथांमोना इभिनिंआव चान्स थागोन दासिमबो जुदि रिलिज खालामाखैबा तो इभिनिंआव चान्सआ दङ तो बेनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ बुजिदों जानांगौ तो गासैनिसिमबो अल दा बेस्ट जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाल लिस्टआव फैयो आरो जाय नोंथांमोना फाइनाल लिस्ट मोनो तो कमेन्ट्स खालामबानो जाबाय सेलेक्टेड जादोंना जायाखै अके तो बेनि सोमोन्दै लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट